होशियार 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 सुखु बाथ्रा बुंग्रा होशियार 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 सुखु बाथ्रा बुंग्रा होशियार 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 Kalau dia kamu dapat मुदाबाद मुदाबाद kalau dia kamu hoशियार होशियार होशियार kalau dia kamu hoशियार होशियार होशियार kalau dia kamu gomen गोवेन गोवेन kalau dia kamu gomen गोवेन गोवेन माखासे राजनितिक दोलोनि नेताफोर प्रहलाद ब्रह्म आरो मालथि रानि आरो दावराव देख्रेब बिथांमोननि मुसुखाखौ जोङो दिनै बेवहाय सावनानै जोङो बिथांमोनखौ दिनै हुमखि होनो नागिरदों जे बिथांमोनहा दिनै राजनिति खालामनायनि मुङावहाय जे दिनैहाय जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारखौहाय जे दालालि होननानै जे बाथ्रा जे बांसावबाय थादों जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ जे दालालि होननानै बिथांमोना दिनै जोंखौ रायजो राजाफोरनि गेजेरावहाय जे मोनसे मुं सुबाय थादों दा बे मुं सुनायखौ लानानैहाय जे जोङो दिनै दुखु मोनदों जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो माहारि आफादनि मोनसे गोथार आफाद दा बेबायदि माहारि आफादनि सासे दैदेनगिरिखौ दालालि होननायनि थाखाय जे बिथांमोनहा बेयाव खुनुमोनबो सासेखौ अधिकार गैया दा बिथांमोनहा दिनै जोंखौ बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ जे मोनसे गोथार आफादखौ जे बिथांमोनहा मुं सुनो हानाय बिथांमोनहा खुनु मोनसे राइट्स गैया दा बिथांमोनहा बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ जे मुं सुनायनिफ्राय गोजानाव थानांगौ दिनै बिथांमोनहा गुबुन गुबुन राजनिति दोलोआवहाय थानानै बिथांमोनहा खामानि मावनो हायो गावसिनि राजनितिनि थाखाय नाथाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादफोरखौ बिथांमोना राजनितिनि नामाव जे माखासे मुं सुनाय बेबायदि मुं सुनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ आरो बेबायदि मुं सुनायनिफ्राय बिथांमोना जानगाराव थानांगौ बेखौनो जोङो दिनै खावलायदों दिनै बिथांमोनहा जे बरजरा ओनसोलावहाय जे थार्मेल प्रजेक्ट बे पावार प्लान्ट बेखौ बानायनो थांबाय थानायाव जे बिथांमोनहा जे माखासे राजनितिनि खोथा लानानै दिनै बै ओनसोलनि रायजो राजाफोरखौहाय मोनसे गाज्रि जे गियानफोर गाज्रि साननाय सान्थौ सानस्रिखौ जे बिथांमोनहा सोहैनानै दिनै बै रायजोनि बै गामिनि माने फाग्लिजरा पार्ट 1 आरो पार्ट 2 बे गामिनि रायजो राजाफोरखौ बिथांमोनहा दिनै माने गोसो गोरबोआव माखासे गाज्रि हाबा मावनो थाखाय बिथांमोनहा दिनै थुलुंगा हैदों दा बे थुलुंगा होनायनिफ्राय बिथांमोनहा गोजानाव थानांगौ दिनै जों नुबाय बैयाव थानाय रायजो राजाफोरखौ जे मोनसे आन्दलन खालामनायनि जे मोनसे परिबेस बानायनानै हैबाय जे बिथांमोनहा बे बानायनानै हैनायनिफ्राय बिथांमोनहा गोजानाव थानाया मोजां दिनै जों नुबाय बेयाव थानाय बै रायजोनि माखासे रायजो राजाफ्रा बिथांमोननि थुलुंगा होनायाव माने गोसोआव बांद्राय इमोसन जानानै दिनै गावनि खर'आव जे पेट्रल लुनानै गाव गावनि सावनानै लानाय फोजोबलायनायनि मोनसे परिबेसा दिनै बे जायगायावहाय जाफैबाय दा बिनि दायनिगिरिया सोर जागोन बै बिथांमोनहा जुदि गमामायैनो जुदि गावनि जिउखौ फोजोबनानै लायोब्ला बिनि दायनिगिरिया बिथांमोनहा जागोन आरो बे बिबानखौ बै बिथांमोनहा लानांगोन दा दिनैहाय जों बेखौनो बिथांमोनखौ हुंखार होदों जे बिथांमोनहा दिनैनिफ्राय जे रायजोफोरनि गेजेराव थांनानै रायजोफोरखौ माने बेबायदि मिसलेड खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ एबसुखौ बेबायदि दालालि आरो एबसुखौ बायदिसिना बुंनाय बेबायदि बुंनायनिफ्राय बिथांमोनहा दिनै गोजानाव थानांगौ दिनै प्रहलाद बिथाङा गोबां माने बै जायगायाव थांनानै बै जायगानि माने रायजो राजाफोरखौ लानानै गोबांथार बाथ्रा बुंबाय जोंनि एबसुनि बायदि माने दैदेनगिरिफोरखौ गोबांथार बाथ्रा बुंबाय दा जोङो प्रहलाद बसुमतारी बिथांखौ जोङो बुंनो सानदों बिथाङा दिनै
माहारि आफादखौ लानानै जे बाथ्रा बुंनो हानाय बेहा मोनसे जयगथा गैया। बुंनो थाङोब्ला जोङो प्रहलाद बसुमतारी बिथाङा सासे प्रहलाद ब्रह्म बिथाङा सासे आनसिभिलाइज मानसि। बियो आनसिभिलाइज। जिखुनु समाव जेखि थासारियावनो जाया मानो बिथाङा जोंनि बर'नि गासै मेलेमजिबि सानसुमै दैदेनगिरि रायजो राजाफोरखौ जि खुगायाव फैयो बेबायदि बाथ्राखौ बिथाङा दिनै बुंनो थाखाय लाजिया, बुंनो थाखाय फासुवा बा सोरखौबा बेबायदि गाज्रि बाथ्रा बुंनो थाखाय बिथाङा खुनु मोनसे आसुसु मोननाय गैया। दिनै बिथां बायदि सासे प्रहलादनि जे जोङो बिनि जारिमिनखौ जोङो बिथांनि बे हाबा मावबोनायनि माखासे थासारिफोरखौ नायोब्ला बिथाङा जोङो लासिंसिं। दा बिथाङा समाजनि माखासे माबानिफ्राय एरख'जानाय बायदि सासे मानसि। आङो बिथांनि गुदि खिथा खोथाखौ बेयाव बुंजोबनो गोसो गैया। दा जोङो बुंनो थाङोब्ला बिथाङा मोनसे लाजिनाय गैयै, लाजिनो रोङै सासे मानसि, सोद्रोम गैयै सासे मानसि। बेनाव बेबायदि मोनसे माने खुनु बिथांनि गुदि खिथा खोथाखौ बेयाव बुंजोबनो गोसो गैया। दा जोङो बुंनो थाङोब्ला बिथाङा मोनसे लाजिनाय गैयै, लाजिनो रोङै सासे मानसि, सोद्रोम गैयै सासे मानसि। बेनाव बेबायदि मोनसे माने खुनु माबाजों सोमोन्दो गैयै, माने जाथिखौ अननाय खांनाय बेबायदि मोनसे गैयै मानसि। बेनिखायनो बिथाङा खुगायाव जेखौ फैयो बेखौ बुङो। दा दिनै दावराय देख्रेब बिथांमोनहाबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादफोरखौ माने खुगायाव जेखि जाया मानो दुलाराय बर' फरायसा आफादखौ लानानै बाथ्रा बुंनाय, बे बाथ्रा बुंनायफ्रा थिग नङा। बिथाङाबो गोजानाव थानांगौ। दिनै मालती रानि बिथाङाबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै दालालि बायदिसिना बुंनायनिफ्राय बिथाङाबो गोजानाव थानांगौ। बिथांमोना बर' हारिनि थाखाय गोबां माने खामानि मावग्रा, बिथांमोना बर' हारिनि जाथिनि थाखाय सिन्था खालामग्राबा जे बर' हारिनि जौगानायनि थाखाय बिथांमोना सिन्था खालामनांगोन। बै जायगायाव टार्गेट प्रजेक्ट बानायनायजों मा लाब जायो, मा मुलाम्फा जायो बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनै सानगासिनो दङ। बिथांमोना बेयाव राजनिति लाबालाबनि थाखाय बै जायगानि रायजो राजाफोरखौ जे मोनसे सोमावसारनायनि मोनसे जांख्रिखांनायनि अर सुनानै नेनाया बेयो बिथांमोननि थाखाय जोबोद लासिंसिं, जोबोद दुखुनांथाव। दिनै बेयाव बिथांमोना बुंदों बे जायगायावनो जे जोंनि माने गोबां मोजां मोजां दैदेनगिरिफ्रा जोनोम जादों। बे जायगायावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बड'लेण्डनि सोमावसारनायखौ बे जायगानिफ्राय जागायजेनदों होननानै बुंदों। दा जोंबो बुजिदों बे जायगानिफ्रायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सोमावसारनायखौ जागायजेनदों हिसाबै बै जायगाखौ दिनै जौगासार खालामनायनि थाखाय, जौगाखां खालामनायनि थाखाय, बै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ डेभेलप खालामनायनि थाखाय दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाबो सानदों आरो जोंनि दानि आथिखालनि गभर्नमेन्टफ्राबो सानदों बै जायगाखौ जोङो बोरैहाय मोजां मोनसे माने जौगासार खालामनो हायो। बिनि थाखाय दिनै बेयावहाय जोङो बेफोरबायदि माखासे कम्पानिफोरखौ दिनै गायसननानै जोंनि बर'फोरनि रांखान्थि बेबस्था, समाजखान्थि बेबस्था, जोंनि न'खर खुंनाय बेबस्था बे जिनिसखौ दिनै जोङो जौगाहोनो थाखाय सिन्था दारुना खालामदों। आरो बै जायगानि रायजो राजाफोरनि माबा मोनसे खहा जाथावथाव जुदि बे कम्पानिया खामानि मावोब्ला बेयाव जोङो खुनु पदैबो जोंबो कम्पानिखौबो बेबायदि लाय होनायनि बाथ्रा गैया। दिनैहाय जोङो रायलायदों। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै होनदों बेयाव थानाय माखासे माने दिनै रायजो राजाफोरनि जे खुनु हा हु न' बां, बै न' बांफ्रा खुनु एक खोथाबो एक इन्सिबो माने खहा जानाय खामानिखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनाय नङा। आरो जोङो बेयाव रायजो राजानि डेभेलपनि थाखायसो दिनै जोङो खामानि मावगोन। दा नंखायनो जोङो बेखौनो दिनै बिथांमोनखौ हुंखार होदों जे बिथांमोना दिनैनि दिननिफ्राय जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ बखिनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सारखौ जे दालालि होननायनिफ्राय दिनै बिथांमोना गोजानाव थानांगौ। आरो बिथांमोना फैगौ समाव बेबायदि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ बखिबावोब्ला माबा मोनसे आरजाथावै बाथ्रा बुंबावोब्ला जों बिथांमोननि सायाव गोख्रों माबा मोनसे बेबस्था जोङो लागोन। आरो बै जायगानि रायजो राजाफ्रा जुदि माबा मोनसे बिथांमोननि थुन जलायनायाव सोरनिबा जिउआ जोबनांगौ जायोब्ला बैनि दायित्वखौ बिथांमोनहानो लानांगोन।